खुलुमबाय गोनां बिजावनो थामनो बयखौबो बरायबाय दिनै जों बे भिडियोनि गेजेरजों मिथिना लागोन माबोरै आहमफोरा गोहोगोरा मुगल्सफोरखौ 12 खेब फेजेननो हादोंमोन लोगोफोर माब्लाबा नोंथांमोना सानदों ने मुगल्सफोरा सारा भारतबर्षखौनो गावसोरनि खबजायाव दोनसेयावबो माबोरै फिसा आसामखौनो मानो हायाखैमोन जोबोर इन्टारेस्टिं नंगौना नङा बे जारिमिना जादों आहम किंडमनि 1650 निफ्राय लानानै 1682 सिम सोलिदोंमोन बे गोलाव सम नांनायाव एसेल' हानजानि आहमफोर जों माब्लाबाबो जेननानै थानायखौ नुनो थाखाय हायाखै फै जों दानिया मिथिना लानि माबोरै एसेल' हानजानि आहमफोरा गोहोगोरा मुगल्सफोरखौ बार फेजेननो हादोंमोन बे जारिमिनखौ मिथिनोब्ला जों आहम रायजोनि जारिमिनखौ मिथिग्रोनांगोन 13th सेन्चुरियाव आहमफोरा दानि म्यानमारनिफ्राय फैनानै ब्रह्मपुत्र ओनसोलाव जुगामि थाफैदोंमोन बेयाव थाफैनायनि उनाव 16th सेन्चुरियाव सादिया रायजोखौ फेजेननो हायो बेनि उनावनो बिसोर आहम रायजोखौ आसामाव गायसननाय जायो लासै बिसोर खोला आसामनि डिमासा एम्पायर आरो सोनाब आसामनि बारुबुया रायजोखौ फेजेननानै गावसोरनि गोहोखौ आरोबाव स्ट्रंसिन देखायबावो नाथाय बेनि उनाव बिसोर डुट्स आरो आफगान रुलारफोरजों आक्रमण खालामजायो जेराव मुगल्सफोरनिबो आखाइ दंमोन गिबियाव जों मुगल्स आरो आहमनि गेजेराव थानाय कनफ्लिक्टफोरखौ मिथिना लाग्रोनि लोगोफोर बिसोरनि गेजेराव कनफ्लिक्टनिथ' गोबां खारन दं नाथाय बिसोरनि प्राइमारि एबा गुबै खारनखौ जों बुंनो थाङोब्ला एग्रेसिव इम्पेरियलिज्म अफ द मुगल्स मानोना बै समाव आहमफोरा गोबां गोहोगोरा जालांबायमोन बेनिखायनो मुगल्स एम्पायरआ आहम रायजोखौ फेजेननानै आसामनि नर्थ आरो ईस्टखौबो गावसोरनि सिङाव लाबोनो सानदोंमोन बेनि अनगायैबो मुगल्सफोरा पलिटिकल सुप्रिमेसिबो आसामाव लुगैदोंमोन माने आसामाव मुगल्सफोरनि राजा गायसनो आरो गासै आसामा मुगल्सफोरनि बिथोन बादि सोलिनो नाथाय बे बिथोनखौ आहमफोरा माब्लाबाबो गनायना लायाखैमोन जायनि थाखाय बिसोर गावजों गावनि गेजेराव नांनायनि लामाखौ सोराङाव लाबोयो फै जों दानिया मिथिना लानि माबोरै मुगल्सफोरा आहमफोरखौ एटाक खालामग्रोदोंमोन First attack by Mughals ओरैनोथ' बिसोरनि जेंनाया 1613 निफ्रायनो जागायबोखादोंमोन नाथाय आसामाव मुगल्सफोरा आहमफोरखौ गाग्लोबदोंमोन 1616 मायथाइयाव जायहा दा बेटल अफ सामदारा मुङै मोनथिजायो राथान सिं मुंनि सासे ट्रेडारआ आसामाव फालांगि खालामनो थांदोंमोन नाथाय आहमफोरा बिखौ इलिगेल मोनो आरो आसामनिफ्राय एक्सपेल खालामहरो बेबायदिनो बेबो मोनसे दावहानि थाखाय बाहाना मोनो आबु बाकार आरो बुसनानि राजानि आन्दाराव मुगल्स आर्मिफोरा जोबोर थाबैनो आहम रायजोखौ गाग्लोबहोयो सांग्रांथि गैथ'यैयाव आहमफोरा जेननांगौ गोनां जायो जायनि थाखाय मुगल्सफोरा आसामनि फुराना केपिटेल बारनागरसिम दावगालांनो हायो आरो बेखौ आवग्रिना लायो हरखाबै जानाय बे खेबाव आहमफोरा जेननांगौ गोनां जाना फैयो जाउनाव मुगल्सफोरा बारालि सांगामसिम सौहैनो हायो नाथाय बेनिनो मास मोनसे उनाव आहमफोरा फुरायै थैयारि जायो आरो मुगल्स आर्मिखौ आटाक खालामफिनो बे बारावनो मुगल्स एम्पायरनि गिदिर लस जायो सामदारानि बे दावहायाव मुगल्स सान्थ्रिफोरा बेनिफ्राय खारनो गोनां जायो बिब्दिनो मुगल्सफोरा गिबि खेब जेननायावनो गोबां लस जानांगौ जाना फैदोंमोन बेनि अनगायैबो माखासे आरोबाव फिसा दावहायाव आहमफोरा मुगल्सफोरखौ देरहानो हादोंमोन नाथाय जों सावरायगोन सेकेन्ड मेजर अटैक अन आहम सामदारा दावहायाव जेननायनि 20 बोसोरसोनि उनाव 1636 मायथाइयाव मुगल सान्थ्रिफोरा आहम रायजो आसामनि कामरुपआव आटाक खालामनानै फिन दावहाखौ सुरु खालामफिनबावो बे खेबाव गिबियाव आहमफोरा जेनदोंमोन आरो आहम एम्पायरखौ मुगल्स एम्पायराव दाजाबफायो नाथाय 1630 हाबनोसै समाव आरोबाव आहमफोरा आबुं थैयारिजों ओंखारबोयो आरो सामदारायावनो खेबसेबाव फिन गिदिर दावहा जाबावो बेयाव गोबां आहमनि नांग्राफ्रा थैदोंमोनब्लाबो बिसोर मुगल्सफोरखौ फेजेननानै आसामनिफ्राय होसोहरनो हादोंमोन बे दावहायाव फारनैनिफ्रायबो गोबां आर्मि फोर्स आरो फाइनान्सियेल लस जायो जाउनाव फारनैनिफ्रायनो गोजोन गोरोबथा खालामनायनि थांखि दिखाङो बे गोरोबथाया 1639 मायथाइयाव मुगल्स एम्पायरनि आला यारखान आहम जेनेरेल ममाय तामुली बरबारुआजों दा ट्रिटी अफ आसुरार मुङै एग्रिमेन्ट जायो बे गोरोबथानि गेजेरजों मुगल्सफोरा आहम रायजोखौ उदां खालामना होयो बे गोरोबथा बादियै गुवाहाटीनिफ्राय लानानै वेस्टार्न आसामा मुगल्सफोरनि आखायाव थांबाय आरो माखासे बाखिखिनि आसामखौ आहमफोरनि आखायाव हगारना होलाङो बेबादिनो बिसोर गोरोबथा खालामदोंमोनबाबो फारनैनिफ्रायबो गोरोबथानि नेमफोरखौ मोजाङै मानियाखैमोन जाउनाव फिसा दाङाबाजि ओंखारबाय थायो बेखौ गारनानै फै जों मिथिना लानि थर्ड मेजर अटैक अन आहम 1648 आव गुवाहाटीनि मुगल्स कामान्डारआ आहमनि गोदानै सायख'जानाय राजा जय दुवासनो माखासे खौरां हरो जानो हागौ बे खौराङा बादशाह शाहजाहाननि लोमजानायनि खौरांमोन जाउनाव आहम राजा जय दुवासआ बे खाबुआवनो मुगल्सफोरखौ आटाक खालामो आरो बिसोरखौ गुवाहाटीनिफ्राय लानानै मानास रिभारसिम होसोहरो मानोना बै समाव मुगल्स राजाया लोमजानानै दंमोन बिसोर मुगल्स एम्पायरनि गोबांखौनो सेवहांगार खालामलाङो आरो थांनाय समाव मुगल सान्थ्रिफोरखौबो माखासे हमना लाना आसामाव कब्जा खालामना दोनहैयो बे दावहाखौ वार अफ सक्सेसन मुङाव मोनथिनाय जायो बे दावहानि उनाव औरंगजेबआ मिर जुमलाखौ आसाम आटाक खालामनो थाखाय बिथोन होयो आरो मुगल्स एम्पायर गायसनफिनो
दाफिननो बिथोन होयो। बेबायदिनो मिर जुमलाया 1662 आव आसामखौ आटाक खालामो। बिथाङा गुवाहाटी आरो मानास ओनसोलखौ गोरलैयैनो गावनि कब्जायाव दोननो हादोंमोन। बे दावहायाव आहमनि जेननायनि गुबै जाहोनानो जादों बिसोरनि थोजासे सांग्रांथि गैयिनि थाखाय। नाथाय जेब्लानो मुगल्स आर्मिया आसामनि कालियाबारसिम दावगालाङो बै समाव आहमफोरा गावसोरनि दुर्बलताखौ हमदां हायो आरो बेनिफ्राय खारनो गोनां जायो। बेबादिनो मिर जुमलाया गावनि पावारखौ सिमलुगार आरो सामदारासिम लाङो। मुगल्स आर्मिया आहम आर्मिनिफ्राय गोबां बांसिन जानायखाय बेनिफ्राय आहम आर्मिया खारनो गोनां जायो। जाउनाव मिर जुमलाया आहम केपिटेल गारगानआवबो आटाक खालामो, जायनि थाखाय आहम राजा जयदुवासआ बेनिफ्रायबो खारनो गोनां जायो आरो इस्टार्न हिल्सआव थाहैयो। नाथाय बै समाव गोब्राब अखा हानायनि जाउनाव मुगल्स आर्मिया बियाव गोबाव सम थावरिनानै थानो हायै जादोंमोन। गोब्राब अखा आरो बाना जानायनि जाउनाव मिर जुमलानि आर्मि आरो डाक्कानि आर्मिजों कमिउनिकेट खालामनाया आबुङै गैया जानांदोंमोन। बै समावनो बोथोरनि खाबुआव आहमआ मुगल्स आर्मिखौ आटाक खालामनो हायो। बे खेबाव आहमसफोरा गोरलैयैनो इस्टार्न आसामखौ आवग्रिनानै लानो हाफिनो। मिर जुमलानि खेमाव बै एखे समावनो गोब्राब बेरामबो फैयो, जाउनाव गोबां मुगल सल्जार्सफोरा थैनो गोनां जायो। बेनि एसे उनावनो अखानि दैया रानलांनायनि जाउनाव मुगल्सनि मोननै खेमजों कमिउनिकेट खालामफिननो हायो आरो फिन मुगल सल्जार्सफोरा आहमखौ आटाक खालामफिनो आरो बे खेबाव जयदुवासआ फिन गोजोन गोरोबथा खालामफिननो गोनां जायो। 1663 मायथाइयाव ट्रिटी अफ गिलारिघाट साइन खालामनाय जायो, जेराव बे गोरोबथा बादियै आहमनि जयदुवासआ मिर जुमलानो बै समनि 3 लाख रां हरनो गोनां जायो आरो गावनि सासेल' फिसाजोखौबो बेनो हरफानो गोनां जायो। नाथाय बेनि उनाव जयदुवासआ थैनानै थाङो। जयदुवासनि थैनायनि उनाव मा जाथाय जाबावखो फै जों मिथिना लाबावनि। गिबि इनस्टलमेन्टखौथ' जयदुवासआ मुगल्स एम्पायरनो होखाबायमोन, नाथाय जयदुवासनि साक्सेसर चक्रदुवासआ गोरोबथा बादियै कम्पेनसेसनखौ मुगल्स एम्पायरनो होनांगौखौ रिफ्यूज खालामदोंमोन। 1665 आव गुवाहाटीयाव मुगल सायर फिरोज खानआ आहम राजानो बाखि कम्पेनसेसन थाबावनायखौ होनांगौनि थाखाय लेटार लिरो। अब्ला चक्रदुवासआ बेखौबो रिफ्यूज खालामो आरो मुगल्स एम्पायरखौ आसामनिफ्राय होखारहरनायनि बाथ्रा दिहुनो आरो बेबादिनो फिन दावहानि महर लाफिनो। बे ब्रैथि दावहाया थारैनो जोबोरैनो गिदिर दावहामोन। बे दावहाया खमैबो 2 माससो जादोंमोन। बे दावहायाव सायर फिरोजआ थावरिनो हायैयाव आसाम नागारनो गोनां जाना फैयो। बे खेबाव फुरा आसामाव आबुङै आहमनि सिङाव थांजोबो। बेनि ओंथिया आहमआ बे दावहायाव आबुङै देरहानो हायो। बे खेबाव मुगल्सफोरा जेननायाव औरंगजेबआ आसामाव राम सिंहनि एम्पायरखौ आटाक खालामो, जायखौ बेटल अफ साराइघाट मुङाव मिन्थिनाय जायो। फै जों बे इन्टारेस्टिं बेटलनि सोमोन्दै एसे मिथिना लानि। बेटल अफ साराइघाट 1671 आव औरंगजेबआ बे खेबाव आहम रायजोखौ फोजोबथारनो थाखाय आम्बेरनि राजा राम सिंहनो जोबोर गोबां बिबांनि आर्मि फर्स दैथायहरो। बे फर्सआ एसेबां गोबांमोनदि बेखौ जों बेबादियै आन्दाज लानो हायो। राम सिंहनि आर्मिनि 4000 नि 4000 गुन बांसिन आर्मि आरो 1500 दावहा नांग्रा सैनिक, 8000 गरायाव दावहा नांग्रा सैनिक, 30,000 हायाव नांग्रा सैनिक, 2000 थिर गावग्रा सैनिक, 21 जन आरो नांग्रा बाव आरो 40 वरशिपफोर दंमोन। अनगायैबो कच बिहाराबो मुगल्सफोरनि मददाव दंबावो। बिसोरनिफ्रायबो गोबां बिबांनि नांग्राफोर मुगल्सफोरजों थांफाबावदोंमोन। बे नांग्राफोरा टटेल एप्रक्सिमेटलि अराउन्ड 75,000 निफ्राय 80,000 सो गोबां जादोंमोन। एसेबां गोबां संखियाजों आहम आर्मिनि एसेल' नांग्राफोरा नुनायाव देरहाथाव जाथावा। आहमनि चीफ कमान्डार लाचित बरफुकनआ फुल स्केल वरनि सोलाय गरिला वेलफेयारनि स्ट्रेटेजि बानायो। लाचित बरफुकनआ गुवाहाटीयाव दावगालांनो थांखि लायो। बेयाव माखासे हाजो सारिफोर दंमोन। बेजोंनो मुगल्सफोरा आसाम हाबनो हानाय लामा दंमोन। बेयावनो लाचितआ सेक्रेट लेहानि गिदिर वाल बानायथेना होयो, जायनि थाखाय मुगल्स आर्मिफोरा आसाम हाबनो थाखाय ब्रह्मपुत्र रिभारखौ सायख'नांगौ जाना फैयो। लाचितआ बेखौ मोजाङै मिथिखागौ। मुगल्सफोरा दैयाव नांनायनि रोंगौथि गैया, बिसोर दैयाव नांनायनि एक्सपेरिमेन्टबो गैया। नाथाय गुबुन खाबु गैया। गुवाहाटी हाजो सारिखौ फांथेनायनि उनाव लामाया बे ब्रह्मपुत्रआल' थाबाय। सराइघाटआव ब्रह्मपुत्रआ जोबोर गुसेबल' जादोंमोन। बुंनो थाङोब्ला बेयाव 1 किल'मिटारनिबो खममोन। लाचितनि थाखाय मुगल्सफोरखौ फोजोबनायनि बेनो साबसिन आइडिया आरो खाबु। अब्ला लाचितआ मुगल्स राम सिंहनो मोनसे लाइजाम दैथायहरो। बे लाइजामाव बिथाङा बेखौनो फोरमायदोंमोन कि बियो मुगल्सफोरखौ जोबोर गिनाय मोनबाय, बेनिखायनो बियो मुगल्सफोरजों गोरोबथा खालामनो सानबाय। बेबादि लिरनानै लाचितआ राम सिंहखौ एदावनाय बादि बुंहरो। लाचितआ नेग'सिएशनाव राम सिंहखौ एसे लाजि फोनांनाय बादि खालामो, जाहाथे बिनि नांनाया सोराङाव फैयो। औरंगजेबाबो शाइस्ता खाननियाव गिदिर नांग्राफोर दैथायहरो, जाहाथे आहमफोरखौ फारफ्रोमनिफ्रायबो
एटाक खालामनो हायो जेब्ला लासैरा दावहानि थाखाय आबुङै थैयारि जायो फिन बिथाङा रामसिंखौ लेटार लिरहरबावफिनो बिथाङा बुङो नोंथाङाथ' औरंगजेबनि सासे बान्दासो नेगोसिएशनाव नोंथांनि बादशाह एबा राजाखौ थिनहरदो रामसिंआ राग जोंनायजों गुवाहाटीसिम दावगालाङो बेयावनो फिन दावहानि सुरु जाफिनो गुवाहाटी हाजो सारियाव रामसिंआ गोबां आहमनि गेरिला अटैक मोगा-मोगि जानांगौ गोनां जायो जेब्लानो रामसिंनि आर्मिफोरा हाजो सारियाव दावगालाङो बिसोर बेयावनि वाल बानायना दोननायखौ बारनो हाया जायो बे खाबुआवनो आहम सान्थ्रिफ्रा मुगल सान्थ्रिफोरखौ बेयावनो गोजौनिफ्राय अटैक खालामो बेयाव गोबां मुगल सान्थ्रिफोरा थैनो गोनां जायो बेयावनो गोबां मुगल सान्थ्रिफोरनि लस जायो बेनिफ्राय रामसिंआ खारनो गोनां जायो बेबादिनो लासै लासै मुगल आर्मिफोरनि बिबाङा खम जालांबाय थायो जोबथारनायाव रामसिंआ गावनि आर्मिफोरखौ सराइघाटजों गुवाहाटीयाव हाबनो थाखाय बिथोन हरो नोंथांमोनाथ' मोजाङै मिथिखागौ बे लामायानो आहमफोरनि थाखाय आइडियेल खाबुमोन बैयाव आहमफोरा अलरेडि फारथामथिंजायनिफ्राय बेंनानै दंखायोमोन इटाकुली हिल्स कामाख्या हिल्स आरो आसुक्रान हिल्सनिफ्राय खनसेयैनो अटैक खालामनाय जायो दैयाव नांनो रोंगौथि गैयै आरो आहमफोरनि फारफ्रोमथिंजायनिफ्रायबो अटैक खालामनायनि जाउनाव मुगल आर्मिफोरा बारा गोबाव नांनो हायाखिसै बेयाव आयास मुगल एडमिरल मुनाम्बार खाना थैनो गोनां जायो बेयावनि टप 3 एडमिरल्स आरो मुगल्स नाबि लोगोसे 4000 मुगल्स नाबिसफोर आरो माखासे दैयाव गोजावनानै थैनो गोनां जायो बेबादिनो आहमफोरनि बेयाव जोबोर मोजां देरहासारनायखौ जों नुनो थाखाय हायो मा नोंथांमोना मिथिगौ मुगल्सफोरा बेयावनो जेननानै थायाखैमोन फै जों मिथिना लाबावनि माबोरै मुगल्स एम्पायरा दावहा नाङालासिनो फिन गुवाहाटीखौ गावसोरनि कब्जायाव लाबोबावदोंमोन What happened after the battle of Saraighat सराइघाटनि दावहानि 8 बोसोरसोनि उनाव 1679 आव आहम राजा सदैफा रायजो खुंनाय समाव आहम कमान्डार लालु बरफुकनआ गुवाहाटीनि कमान्डार जायो बेंगल्स मुगल सुबेदार मोहम्मद आजम शाहया गुवाहाटीनि आहम कमान्डार लालु बरफुकननो सराइघाटनि थाखाय 4 लाख रां घुस आरो आहम राजा सदैफानि जायगायाव बेखौ फज'नायनि खोथा होयो लब जानानै लालु बरफुकनआ मुगल आजम शाहखौ सराइघाटआव लिंहरो आरो आजम शाहया सराइघाटखौ कब्जा खालामना लायो बेबायदिनो मुगल्स एम्पायरा फिन खेबसेबाव गुवाहाटीखौ गावसोरनि कब्जायाव गोरलैयैनो लांनो हायो नाथाय काहानिया बेयावनो जोबाखै लोगोफोर बेनि उनाव मुगल्स आरो आहमसफोरनि गेजेराव जोबथा दावहा जायो जेराव मुगल्सफोरा जेननायनि उनाव माब्लाबाबो आसामखौ गाग्लोबनायनि साहस मोनबावासै मानोना आहम एम्पायरा नुनायाव एसेल'ब्लाबो सोलो खायदा आरो रोंगौथिया गोबांमोन फै जों मिथिना लाबावनि जोबथि दावहाखौबो द बेटल अफ इटाकुली 1681 आव गादादार सिंहआ आहमनि राजा जायो मार्च 1682 निफ्रायनो बिथाङा मुगल्सफोरखौ गुवाहाटीनिफ्राय होखारहरफिननो थाखाय तैयारि खालामबाय थायो आन्डार द लिडारशिप अफ दिहिंगिया आलुनबार बरुआ गुवाहाटीयाव आहमफोरा मोनथाम साइडनिफ्राय मुगल्सफोरखौ एटाक खालामनायनि प्लेन बानायो गुवाहाटीनि ब्रह्मपुत्र दैनि सा आरो खोला ओनसोलाव आहमफोरा अटैक खालामो जेराव मुगल्सफोरा जेबो रोखोमनि बेरेखा नांनायनि गोहो देखायबावनो हायाखिसै बेनि माखासे जाहोनफोर दं जेरै औरंगजेबनि माराठा वाराव इंगेज जाना थानाय गुवाहाटीनि पास्टर मानसुर खाननि लोमजाना थानाय बेंगलाव मुगल्सफोरनि ईस्ट इन्डिया कम्पानिजों डिसपिउट एबा दाङाबाजि जालायनाय बेफोर माखासे जाहोनावनो मुगल्सफोरा बे खेबाव आहमनि एटाक खालामनायाव जेबो रोखोमनि फिनजाथाय होनो हायालासेनो आसाम नागारना खारनो गोनां जादोंमोन बे दावहाया इटाकुलीयाव जानायखाय बे दावहाखौ बेटल अफ इटाकुली मुङाव मिन्थिनाय जायो बेनि उनाव मुगल जेनेरेल आली आकबरा सारानिया फर्टआव एटाक खालामफिनो नाथाय बेयाव उल्थायै खारनो गोनां जाफिनो मानोना सिगां दावहायाव मुगल्सफोरनि गोबां खहा जानांदोंमोन 17 जुलाइ 1682 आव आहमआ इटाकुलीखौ आवग्रिनो हाफिनो आरोबाव माखासे खेब मुगल्सफोरा नांनो नाजाबावदोंमोनबाबो आहम एम्पायरखौ सोमावनो हायाखिसै जाउनाव 15 आगस्ट 1682 आव मुगल जेनेरेल जयन सिंहनि सारेन्डार खालामनायावनो आहम आरो मुगल्सफोरनि गेजेराव दावहाया जोबनानै थाङो बेनि उनाव मुगल्सफोरा माब्लाबाबो आसामखौ एटाक खालामफिननो हाबावाखिसै आहमनि बे रायजोआ 1862 सिम सोलिदोंमोन नाथाय फाइनाली आहम एम्पायरखौ फेजेननानै ब्रिटिश एम्पायराव दाजाबफानाय जायो अके लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै लाइक खालामदो चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय अके फर नाउ थेंक इउ बाय बाय एन्ड टेक केयार